आं दायो इसिं न' बानायगासिनो आरो माने फिसायै आरो एसेबां माने गिदिरबो नङा नै माने न' नांजाबखानाय इसिं न' आरो आंनिया ओमफ्राय नैबे जाबाय जेब्ला आंनि आफाया 2008 मायथाइयाव थैदोंमोनथ' बे समाव आङो 2008नि जुलाइ मान्थआव थैदोंमोन आरो आंनिया फादारा दै ओमफ्राय आङो बेखौ आगष्ट मान्थआव गायनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बियो 15 इयार्स जाबाय आरो 15 बोसोर जाबाय ओमफ्राय बेयावबो दंमोन बे इसिं न'नि थाखायनो आङो बेखौ दानफायनो गोनां जाबाय आरो माने 15 इयार्सनि उनाव आं बेखौ दानफायनो गोनां जादों दा नैबे फांनैल' थागोन दा बेखौ दानफायनो आं सानथ'वाखै ओमफ्राय दायो बेयावथ' हा सोनांगोन नालाय बेखायनो बैथिं माने आङो जेसिबिजों जावगासिनो दं आरो आं दायो थांगासिनो बे आंनि बारि आरो बै नै बेयाव जावगासिनो आरो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो बेयाव जावगासिनो बेयो जोंहानि मादार आरो नै दायो थांबाय थादों न'आव